सोमावनानै साहानि न'आव हाबफै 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 आइबो गैया आफाबो गैया हाबफै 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 आंथुलुर पुलुर पुलुर सोमावनानै साहानि न'आव हाबफै. Hi guys, welcome back to my YouTube channel. Sunu munu gulu pulu cepu-cepu to nोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बहरना थाबाय. तो नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला तो चलो नायलांबाय थादो. चलो. नै जोंहा बेहाय मा होनो केबल पार्कआव फैदो. जोंनि खाथियावनो जायो आरो बे मा होनो आमजंगानि खाथियाव माबाव गेलेनानै दं. एसे दिन्थिलांनो नाजागोन मा दं. सिगांबो भिडिअ खालामखादोंमोन आं, ओमफ्राय थेवबो आरो दिनै दिन्थिलांनायनि बिदि खालामदों. बिदि दं टाइम पास खालामनो मोजां आरो. ओमफ्राय नै बिदिबो दं जनाय जायगा. दाउ फार्म खालामगोन, अमा फार्म खालामगोन. ओमफ्राय नै बेबो बुर्ज खलिफा दं बेयाव. फैनानै बेवहाय केपचार लानो हागोन. आं सिगांनो बुंखादो बे बुर्ज खलिफा. बेयो टाइम पास खालामनो जोबोर मोजां. ओमफ्राय नै बेबो बिदि दं. लारेला बेयाव नै जनानै ओरैबायसा खालामनो मोजां आरो. फैदो टाइम पास खालामनो. खाथिनि मानसिफ्रा सोर दं, खाथि खालानि मानसिफ्रा बेवहाय नै बिदि लाबोनानै रायलायनानै जना थानो हागोन आरो मा बरियानो. पुरा मजानो नाङो बेवहाय. पुरा निजोम. नोंहा जुदि टेनसनफ्रा जुदि दंना बेवहाय फैनानै पुरा फ्रेशनो पुरा बिन्दासनो नै ओरै थानो हागोन आरो मा पुरा बरिया नाङो. बेयाव फै आरो माइन्डफोरखौ फ्रेश खालाम, टेनसनफोरखौ पुरा माबा खालामजोब आरो मा. पुरा बैग्रि बिफां दंसो आरोथिं बैग्रि बिफां दं. मजा बेयाव टाइम स्पेन्ड खालामनो मोजां आरो. बेवहाय फैनानै नोंथांमोना फैनानै बेयाव टाइम स्पेन्ड खालामनो हागोन आरो बरियानो. बरिया माने बरियानोसै आरो ना मा बुङो. बरिया माने बरियानोसै आरो. बरिया हान्थुलुर पुलुर सोमावनानै साहानि न'आव हाबफै हाबफै. हान्थुलुर पुलुर सोमावनानै साहानि न'आव हाबफै हाबफै हाबफै. आइया थांदों मा होनोमोन, आइया थांदों ना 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 ना, आफाया थांदों ना ना ना. हान्थुलुर सोमावनानै साहानि न'आव हाबफै हाबफै हाबफै. नोंथांमोनाव मादि नोंसोरनि बे गोदान बोसोराव मा होनो दिनफ्रा मादि हांबाय नोंसोरना दिना बे गोदान बोसोराव मा चेन्ज जाखो? पुरा आंनाथ' बरिया पुरा चेन्ज जाजोब्बाय. नोंसोरना चेन्ज जादोंना जाया? पुरा चेन्ज जाजोब्बाय. आं मा होनो सिगां तामाम जौ लोङोमोन, ओमफ्राय दा जोबो निसा बुस्थुनिखिनो पुरा ओंखारजोब्बाय आं. निसा बुस्थु पुरा चेन्ज जाबाय आं. बे बोसोरनिफ्राय पुरा चेन्ज जाबाय आरो मा होनो भिटामिन बुस्थुखौनो जाया खालामसै आं. आरो निसा बुस्थुखौथ' आं जाथारासै पुरा जाथारलायासै आं. भिटामिन बुस्थुखौनो जाया खालामो आरो निसा बुस्थुखौ पुरा आं चेन्ज जाजोब्बाय. बिनिफ्राय आरो दा नै गुफुरबो जाहांबाय पुरा गोदान बोसोराव नै पुरा साफाबो जाबाय. बिनिफ्राय दा चेन्ज जानानै आरो हिन्जावफ्राबो ओरैबायदि 10 जन 12 जनसो पुरा मा होनो प्रप'ज खालामनानै दं आरो पेन्डिंआव दोनदों आरो मा. बिनिफ्राय आं बेखौ सासे नायनोसै, ओमफ्राय सोरखौ एक्सेप्ट खालामो पुरा फायजोबनानै दं, एप्लाइ खालामनानै दं. ओमफ्राय सोर सासेखौ लागोन आं बेनोसै आरो मा. पुरा हेन्डसाम जाजोब्बाय ना पुरानो.
ओमफ्राय आपडेट जाजोब्बाय आरो मानसियानो पुरा 2023 फैनानै पुरा चेन्ज जाजोब्बाय पुरा नै बेसेबां हेन्डसाम जाबाय नायनोबो नै मोजां जाजोब्बाय नानेखाफोराबो नै खारनाय हमनादो पुरा साइज जाजोब्बाय ओमफ्राय पुरा प्रप'ज खालामजोबदो आरो 10 जन 15 जनसो जाना दं पेन्डिंआव दोनदों आरो आं ओमफ्राय सोर सासेखौ ओमफ्राय बुरैयानो आं सेलेक्सन खालामना लानोसै आरो फैगासिनो दं आरो सोरबा आरो फैगासिनो दं आरो सोरबा नोंथांमोनाबो सोरबा जुदि हरोब्ला एप्लाइ खालामनो हागोन पुरा अनलाइन माबा जागासिनो दं आरो मा पुरा अनलाइन जागासिनो दं पुरा नोंथांमोनाबो पुरा खालामनो हागोन आरो मा अनलाइनाव एप्लाइ खालामनो हागोन जुदि आंखौ बेसेबां साइज हेन्डसाम जादों नै नायनो ओंखायनो सोरबा एप्लाइ खालामोब्ला एप्लाइ खालामबावनो हागोन आरो मा बुरैयानो पुरा चेन्ज जाजोब्बाय आं बे बुस्थुनिफ्राय पुरा नायनोबो मोजां जाबाय नोंसोरनो माबायदि जादों नोंसोर चेन्ज जादों जाया पुरा आंथ' चेन्ज जाजोब्बाय पुरा मेकआप सेकआप होसै आं पुरा बेनिफ्राय पुरा चेन्ज जाजोब्बाय नोंसोरनियाबो चेन्ज जादोंना जायासै पुरा आंसो निसा बुस्थुखौनो जाथारलायासै कन जालासै पुरा मोजां जाजोब्बाय आसोर चेन्ज जाबाय होनना आं बुंनो हासै आरो थ' गाबेल पार्कआवनो बेयावनो फैबाय आरो मा बिदिनो आरो मा टाइम पास खालामनो फैबाय चेन्जबो जाबाय आं बे गोदान बोसोरनि नोंथांमोननो पुरा लेटब्लाबो माबा हरबाय आरो मा गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासि हरबाय आरो मा चेन्ज जायाब्ला पस्थायनांगोन नै बेसेबां चेन्ज जाबाय आं पुरा हेन्डसामबो जाबाय जुथुबो लोङासै बेबायदि जा अनजागोन मोजां मोनजागोन जायफोरा सिंगोल दं आरो नोंसोर जाय हिन्जावफोरखौ लानानै दंना नोंसोर बे पुरानि गार्लफ्रेन्डखौ लाना दंना बेखौ पुरा गारहोजोब चेन्जआ गोदान गार्लफ्रेन्ड ला पुरानिखौनो लाबाय थाब्ला जागोन बे पुरानिखौनो लाबाय थाब्ला नकियाखौ दा आइफननि जुग आइफन 2G जाना थाब्ला जानाय नङा बेयाव दा 5G जादों आपडेट जादों पुरानिफोरखौ लानाङासै पुरानिफोरखौ जोंनो हो ना मा बुङो जाय सिंगोलफोर बिसोर कमेन्ट खालामनानै हो नंगौ नङा आसा बिसोर बे पुरानिफोरखौ लाबाय थायो जोंनो आगारनानै हो नंगौ नङा कमेन्ट टाक खालामनानै नंगौ नङा आसा आंनि खोथाया पुरानिफोरखौ लानानै थायो बिसोर पुरानिफोरखौ जोंनो होनांगौ दिन्थिलांनि आं नोंसोरनो केबोल पार्कआव बेयाव फैनो हागोन खिन्थुना आरो बे हिन्जावफोरखौ लानानै बेयाव फैनानै पुरा बेयाव मोजां होननानै पुरा निजोमराबो गैया होननानै बेयाव फैनानै मा होनो पुरा रमान्टिक खोथा रायलायनानै होननानै बिदि खालामनानै फैनानै बिदि माबा खालामबाय थाना रमान्टिक खालामनानै पुरा निजोम होननानै बिदि केपासिटि खालामब्ला जानाय नङा सामसारियो केपासिटि खालामब्ला जानाय नङा खिन्थु बुजाब्ला आं रिक्स लानाय आदै बुंखाबाय आंनि नाम दाला बुजाब्ला बिदि फैनानै मोजांनो फै मोजांनो थां एसे डिसटेन्सआव जिराय डिसटेन्सआव खिथारैलाय ओमफ्राय बिदिनो हां आरो नैदो आं जबाय ओमफ्राय बेखौ बियो जहौ बिदि गोजान थानानै रायलाय मिथिबाय बिदि मा होनो खोथा थानानै फुदुंलायनाय बिदि खालामनाङा बेयाव फैनानै केपासिटि खालामफैनाङा बेयाव फैनानै जायगाखौ थुना होबाय आं निजोम बेयाव रमान्टिक खोथाफोरखौ रायलाय लाबो आरो बुजाब्ला थुजाब्ला आंनि रिक्स गैया रिक्स लानाया बेफोरखौ खिन्थुना मोजां आरो जायगाया बेवहाय जिरायनानै निजोमनो स्रिनो थाना आंसो दिन्थिलांनि नायबा नाय